खूप गुजरात राज्यनि ब हिंगिं ब्रिज हठात उच ग्राये रो बांमा ब्रुकनि राज्य सानि थांखो बयाख्राय 1880 सननि याख्रायसै सिगांफो जे ब्रिटिश राव तांनि थांमो याख्राय केबनो लाइ थानाय सुइमा सिगां नथाव एतै हाबर ब्रुक रो हिरिया माननो जामनि हिया आबनो सुइमास सामु दांनि एबो स्नामपाय मनियो गुनो मात्र साब्रै सिखौ लाइ थानाय 26 तारिख जिनो बयाख्राय दै ब्रुक हिरिनाव आबोखे ब्रुक हिंमन लगेनो जये क्राया आबरो बांमा ब्रुक नो नस्टों के आबो निमसियो त्रे बारी किए वाना सोहा उंनि था आबोहा गुजरातनि केहा एमपी बिनि नुखुंनि ब्रुक ससे आरो माइसिनाय 12 जना माइसियो आबो एमपी नि मुंहा मोहनबाई कल्याणजी बिनि नुखुंनि ब्रुक से 12 जना बयाख्रायो माइसियो राज्य के बरफ ब्रेकियन जराव याख्राय बाये ब्रेके क्राइफि नराव जतबो बिदिनो काम केनायनि दि माइके बरव ब्राव दंथौलायथियो से जये क्राइखना हिफुनो माजु माइसे गेजां जां रमे क्लुक लायथियो से जमोकिए नु एतों बो सीसी कैमेरा नि जे वीडियो मते वंके बोले ब्रंग जाक्रू लायथियो से जमोदिकिए मादों ये तस्वीरें जो आप देख